थानाय बिदाफोरखौ गभर्नमेन्टआव थानाय बिदा बुजिनायखौ नुवाखैमोन नालाय बेनि थाखाय आरो आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ बे BTC निफ्राय पाब्लिकेसन जानाय बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन फारि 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 एमेन्डमेन्ट जालांदों फारि फारि मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिस लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों निउ दिल्ली डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव बाव लिरदों गाहायाव मोजां नाय रायजोफोर The following act of the parliament received the assent of president on the 7th September 2003 and is hereby published for gazette information. Information लाबोदों माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ बेथ' पार्लामेन्टआव बिल लाबोबाय लाबोनानै एसेन्ट जानांगोन एसेन्टनि उनाव आयेन जागोन एक्ट लाबोगोन बिदि बेसेबां प्रसेसनि खोथा दङ थन्न फरा इट फार्दार एमेन्ड द कन्स्टिट्यूशन अफ इंडिया It is applicable to the state of Assam. बे applicable state of Assamनि थाखाय पार्लामेन्टआ बुंदों application to the state of Assam. Application apply जाफैगोन बेहाय दा बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दोलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिशन अफ सेक्रिफाइस दसे उनाव नैबे सिआरआव बिमल मोसाहारि सारा गुवाहाटी हाइकर्टनि उकिल जोंनि हानि सोमोन्दै सावरायगोन आरो लोगोसे बिटिआर एकर्डनि सायाव आरो BTC एकर्डनि सायाव अबे मोजां अबे गाज्रि दसे उनाव सारा नुजाफैगोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा दसे उनाव नायलांनो हासिगोन बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दोलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि सेक्रिफाइस डेफिनिशन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो आन्दोलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाफोरखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायानो हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 शिड्युल लाबोनाय बै समनि एकर्डआव नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायफै मानि थाखाय IAS अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' IAS बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन ड्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगौमोन एटलिस्ट उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनलेस बेना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल एन्ड भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि नाल एन्ड भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो बेयावनो ओरैनो बुजिखायो दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना नङा होमबा जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जोङो जेबो सोंखारिनायनि खोथा नङा जों बयबो खावलायनांसिगौ लाजिनांगौ गैया भुल जायो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै जेबो बे आंथ' मा बुंनो बिटिआर एकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दानना जाथिखौनो मानो माबानो नागिरदों बे खोथा फैयो आरो जुदि BTCआनो जुदि थानाय नङाबा आरो आंनि खोथाखौ एन्टि जादों नन BTA नन BTAनि थाखाय माबा मोनसे डिफारेन्स आं खोथा बुंनो नामा बेबो नङा बेखौ जाहाथे नन BTAनि मानसिफ्रा साननो नाङा दुखु मोननो नाङा नन BTCनि मानसिफ्रा जे जोंनि BTAD बा BTCआ बासायब्लासो नोंथांमोननि खाथियावबो जों गसंथाहैनो हागोन दिनैनि दिनाव भुल जाबाय BKWSनि सिटुएसनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ मा अबस्थायाव दङ दा बेफोरखौ गासैखौबो नायोबा मोनसे थासारिया माने मोजां नङा ना होमबा गुलाय गुजाय जाहाथे बे गुलाय गुजायनिफ्राय आरो माखासे जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरखौ आङो क्रिटिसाइज खालामनो लुबैया आं सासे आइननि स्टुडेन्ट हिसाबै जोंनि स्टाडिनिफ्राय जा मोनो आं मोनसे बुस्थुखौ आं खावलायनो लुबैदों 6 शिड्युलखौ लानानै
जोंनाथ' दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा बर' साहित्य सभा दंथारो माखासेखौ बार होदो दे बर' साहित्य सभाथ' निउट्रेल बिनि सायाव मोजाङै मानो नोंसोरो एसेबाबो साननानै अपेन पाब्लिक माबा लानानै नोंसोरो पावार पइन्टफ्राव लानानै नोंसोरो बिनि सायाव माने सेमिनार लायाखै एक्जाक्टलि माखौ सिक्सलि बुङो आरो प्रेजेन्ट बिटिआर रेकर्डआ मा बुङो बेखौथ' नोंसोर निउट्रेल हिसाबै लाजायो एटलिस्ट नोंसोरो लानांगौ बेखौ ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टनि आन्दाराव मावदों एक्टिभिटिसखौ हिसाबै बेखौ लाजायो बेखौथ' गाज्रि नङा आं बेखौ खावलायगोन बहुद गोरों गोरा दङ नङा होमबा बहुद कन्ट्रिबिउसन लिरनायजों बिराद साहित्य मोनो एकाडेमि नङा होमबा आयेननि बागै मावनो गोनां दङ आयेनावबो दा बे आरो आङो बेखिनिखौ बुंबाय एसे गोब्राब खाब्रां रावजों बुंफ्लांबायबो जानो हागौ आंनि रावा एसे खाब्रांब्लाबो नोंथांमोना जाहाथे खाब्रां दासानसै आरो दुखु दामोन आङो दिनैसो गिबि खेब बर' रावजों आङो होफेरदों आङो बिदि खुनु रोखोमनि पर्टेलाव आं होनोबो लुबैथारनानै होनाय नङा आङो नैबे जिनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बिनि सायाव कनसेप्टआ क्लियार जानांगौ बेहाय गिनांगौ माबा मोनसे दावराव दावसि जागोन बे नङा बुजाय आजाय जोङो बिसोरखौ बुजायनानैबाबो जायगाखौ दोरदहोनानै जोंनि फाट्टा लेन्डनिफ्राय आरो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बे जोंनिसो हा बियो जोंनिसो हा ट्राइबेलफोरनि हा बेकवार्ड क्लासेसफोरनिसो हा बेखौ मानो जोङो गभर्नमेन्टआ फावसायनांगौ गावनि राजनितिकआ जेब्लानाखि बर' हारिया मोजाङै थांनानै थागोन होमबासो राजनिति थावरिगोन नों दिनैनि दिनाव राजनिति खालामगोन ना होमबा गाबोननि दिनाव जोंनि राजनिति केरियारा जोंनि फिसा फिसौनिनाव जोबहैजोबगोन मा थागोन जोंहा बेखिनि आरो दानि बिटिसि बासि बिथाङाबो मोनसे समनि बै समनि आन्दलनकारिमोन उदयाचल बिग्रा मानसिमोन खिन्थु बेबो सासे बिराद माने ओरै साननाङा आरो कन्ट्रिबिउसन जेराव थायो बेनाबो कन्ट्रिबिउसन थायो आरो नोंनि आन्दलन खालामनायल' कन्ट्रिबिउसना बिसिनि कन्ट्रिबिउसनानो बर'नि फार्स्ट जास्टिस जानाय गुवाहाटि हाइकर्टआव प्रनय कुमार मुसाहारि बिथांमोन बायदिखौ जोङो जेब्लायबो जोङो जोंनि दल संगठनफ्रा आं लेंहरबायदों नामा आं नुवाखै खिन्थु फार्स्ट हाइकर्टनि जास्टिस बिथांखौ जोङो गोबाङानो सिनायखायो खिन्थु आं पुराना मानसि दैदेनगिरिफोरजों रायलायबाय खिन्थु हाइकर्टनि जास्टिस होननाय माने साधारन बाथ्रा नङा आरो हाइकर्टनि जास्टिसा सहज बाथ्रा नङा बेखायनो जोङो आं दिनैनि समाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आरो बर' समाजाव मोनसे डिसिप्लिन होननाय बुस्थुआ बै समाव दंमोन आरो जों जेब्ला फरायदोंमोन जों उन्दै समाव मोनसे अनार होलायनाय रेसपेक्ट होलायनाया जोंखौ फोरोंदोंमोनबो दानि दिनाव खिन्थु गोरों गोराजों कम्पारेटिभलि माने कम्पिटिसनखौनो लाबोलायला आरो बे मोनसेया जोंना साननो गोनां थासारि बियो दा बेखौबो नायोबा बहुत गोबां खोथा जोंनि प्रथम जोंनि प्रनय कुमार मुसाहारिया बिराद जातिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होलांदों नेसननि थाखाय स्टेटनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों आं बेखौबो फंनैसो एसे बुंदेरबाय आरो गोनां जायोबा बिनि सायाव आङो प्रनय कुमार मुसाहारिनि सायाव बुंबावगोन आरो बेनि गेजेराव मोनसे सोंथि 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि सायाव नोंथाङा मा फारागथि नुयो बिराद बुंनो लुबैनाय बाथ्राखौ नोंथाङा आंनाव सोंबाय आरो दा बेनि थाखाय आङो मा होनबावनो रोजा रोजा साबायखर दा खोथाया जाहैबाय नैबे कनस्टिटिउसन बे जाहैबाय इन्डियान कन्स्टिटिउसन अरिजिन एन्ड इभलिउसन बे जाहैबाय कन्स्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि डिबेटजों लोगोसे बोरै बे कन्स्टिटिउसनखौ ड्राफ्ट खालामदों आरो बोरै मा जादों डिबेटफ्राबो दंजोबो आरो बर्डरलि कमिटि बे प्रथमनि आरोखि दा नों सोंनाय थिग बिदिनो आरो आं बुंनोसै आरो बिटिसिआ जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्यादा आरो बै जाबाय ए पिस अफ डकुमेन्ट माने मा एनि डकुमेन्ट कन्ट्रेक्ट एग्रिमेन्टबो जानो हागौ नङा होमबा एग्रिमेन्ट आरो बिटुइन द पार्टिस दा बे मोनसे रोखोमनि ए पिस अफ डकुमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया दंबाव नङा होमबा ओमफ्राय स्टेक हल्डार दं स्टेट अफ आसाम आरो बाखि अर्गेनाइजेसनफोर दङ मोनब्रै अर्गेनाइजेसन ना होमबा आरो उइटनेसेसफोर दङ दा खोथाया जाहैबाय बिथांमोना दुखुबो मोननो हागौ खिन्थु बे दुखु मोननायनि खोथा गैला दिनै खारन इलेक्सना जोब्बायानो नै नङा होमबा इलेक्सननि पारपासावबो आं खोथा बुङा रावनिबो बेनिफिटनि थाखाय आं खोथा बुंनो फैयाखै दिनैथ' इलेक्सना जोब्बाय जोंनाथ' माबाल'सो दंसै दा नङा होमबा मा होनो काउन्टिंल'सो दंसै बेल'सो दंसै जोंना दा आं बेयावनो मोनसे बाथ्रासो खावलायगोन नोंथांमोना दि एसेबां गोनो गोथो जाबाय थायो
नोंथांमोना दि बे सांबिधानिक असंबिधानिक बाथ्राखौ सानो बेखौ 2 घन्टासो फराय जायफ्रा एखेबारे बुजियाखै 2 घन्टा फराय 6 शिड्यूलनि प्रभिजनफोरखौ मोजां टन्न फराय इंलिश मिडियामनि गोबां दं जोंथ' बर' मिडियामनिफ्रायसो फैनाय नालाय बांद्राय बुजिया जानो हागौ बिराद गोरोंफोर दङ इंलिश मिडियामनिफ्राय बिराद एडभाइजारफोर दं बिथांमोना आदामोनखौ आं सिनायजोबखायो आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना जाथि बासायनो थांनायाव सोरखौबा गाज्रि मोननानै माबा मोननानै लाब गैया गाव रोङा बेस्रा मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ना होमबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिटिआरनि नङा होमबा दा बे खोथाया जोंनिया जाहैबाय 2003 बर'फ्रा लाबोनाया जाहैबाय बर' रायजो राजाफोर गासैजोंबो गुबुन अन्य जनजाति जनगोष्ठीजों लाबोदों नंगौ सोरजों सहि खालामदों बे खोथा नङा बिएलटिजों खालामदों ना मादों बे खोथा नङा मेन खोथाया जाहैबाय बर'फोरनिसो एकर्ड बियो बिएससिआबो बर'फोरनि एकर्ड बिटिसिआबो बर'फोरनि एकर्ड खिन्थु बिटिआरआबो बर'फोरनि एकर्ड खिन्थु बर'फोरनि थाखाय दिनै मा बुंनो गोनां दुखु मोनगोन बुङोबा नोंसोरो मा सानदों बेखौ मोजां फराय कन्स्टिटिउसनखौ मोजां फराय कन्स्टिटिउसनखौ मोजां फरायनानै खोथाखौ रायलायजायो डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय आपग्रेडेशना जाहैबाय आङो खोन्थानोसै आपग्रेडेशना जोंना स्पेशल पावार मोनदोंमोन स्पेशल मोनसे प्रभिजन दङ आर्टिकल 244A बेसो आपग्रेडेशनमोन बिटिसिनि उनाव बे बिटिआर रेकर्डजों नोंसोरो इनक्लुसन खोथा लाबोबाय थादों बेफोर इमान सहज बाथ्रा नङा आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांनि नामखौनो नोङो माबा खालामनानै नाय रिनेम खालामनानै नाय हायो नामा नोंसोरो बे सेबायाव फै सेबा नोंनि मेट्रिकनि जि नाम नोंनि मेट्रिकनि नामखौ सोलायनो नाजा हागोन नामा बे जाहैबाय आं मोनसे बाथ्राखौ देखायगोन बहुथ रोखा दङ गोबां सम लागोन बेखौ आङो पावार पइन्टआवसो बुजायनांगोन पावार पइन्टआव बुजायनानै खोन्थाजोबनांगोन नैबे हाया थेवबो आं खोन्थानो नाजानोसै बेसिकखौनो खोन्थाजेननोसै आं दे रिनेमखौबो आं खोन्थानो जेननोसै रायजोफोर नोंसोर गाज्रि मोननाङा फराय नैबाव लिरखानाय दङ आर्टिकल 244(2) जेन' आरो 6 शिड्यूलनि प्रभिजनाव रोखा लिरनाय दं नै जे inserted जाबाय 172 नाम्बार inserted provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bordland Territorial Area District कुनु मोनसेबो सब पेराग्राफनि माखासे पेराग्राफा जेरैहाय alter the name any autonomous district मानगोनां बिश्वजित दैमारि जोंनि मानगोनां स्पिकार बिथाङाबो हारिनि सासे बिराद गिदिर जोंनि सम्पद बा हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि आं मान होयो बिथाङाबो कनसेप्टआ क्लियार जा गासैबो जेरावबो नुगोन बिटिएडि लिरनाय बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा बे सहज बाथ्रा आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव गाज्रि मोननाङा आं दिनै इलेक्शना जोबसिगोन बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे खालामनाय